मोनसे फिसा प्राइमारियाव BPF खौ मोजां मोननानै ओरैबायदि दोहौ जादों रायजो राजाफोरनि फिसा प्राइमारि बुंस'नो हाया ओरैबायदि हिउज सुबुंफोरनि गेदारिं जादों। दा बेखौ आङो उइथ प्रुफ फोरमानजों लोगोसे नोंथांमोननो खोन्थानो नागिरगासिनो आरो बियो सोरनि दैदेननायाव जादों बेखौबो आं बुंनो थांगासिनो दं। लोगोसे जायफोर दैदेनगिरियानो बुंनांगोन नेताफ्रा BPF आव थानानै हाइ रेंक टप पजिशननि दैदेनगिरिनि मान मर्यादा मोनदोंमोन। बे बिथांमोना गेजेर खन्द'आव BPF नागारनानै UPPL आव थांदोंमोन। दा बिसोरो गोदाव सोराव जानानै UPPL आव थांनानै गोदाव सोराव जानानै BPF आव फैफिननो नागिरगासिनो दं। दा बिथांमोना सोर बेखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो। आरोबाव लोगोसे UPPL नि दैदेनगिरिफ्रा बुंसोलायदों जे मोनफ्रोमबो BTC नि समस्तियाव सुजित नार्जारी बिथांनि मुङाव फार्स्ट बड'लेण्ड मार्टियार बिथांनि मुङावहाय अडिट'रियाम लुनाय जागोन। लोगोसे BLT नि फाउन्डार चेयारमेन बिरसिलागां बसुमतारी सारनि सायावबो स्टेडियाम लुनाय जागोन। मोनफ्रोमबो समस्तियाव BTC नि मोनफ्रोमबो एभ्रि समस्तियाव BTC बिथांमोना बुंदों। नाथाय दा बहा बेखौबो दिनैनि भिडिअनि गेजेरजों मोजाङै सावरायगोन। स' खुलुमबाय, हेलौ एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' अब्ला नैबे भिडिअ क्लिप्सखौ आं बुंनांगौनि खोथा गैला, दृश्यआनो दिनै नोंथांमोननो खोन्थाखायो। बे दृश्यखौ नायनानै ला। लोगोसे आङो मिटिंआव एटेन्ड जानाय रायजो राजाफोरनि फट'फोरखौ होलांबाय थागोन, नायग्रोदो। बे हिउज पिपल गेदारिं जानाया बियो अनलि आन्डार दा बंसिगाव प्राइमारि। बे बंसिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरल' आरो बेखौ दैदेनदों मानगोनां बनरगाव कनस्टिटुवेन्सिनि केन्डिडेट कुमुद चन्द्र नार्जारी सारा। बिथांनि लिडिंआव बेबादि BPF नि सापर्टार्सफ्रा फुराना सापर्टार्सफ्राबो लोब फैफिनदों। गुबुन जायगायाव गुबुन पार्टियाव थांनाय सोरबा रायजो राजाफोराबो सोरबा वार्काराबो बिथां कुमुद चन्द्र नार्जारी सारखौ मोजां मोननानै दिनै लोब नुजाफैदों। बेफोर गासिबो जादों होनोब्ला आन्डार द लिडारशिप अफ कुमुद चन्द्र नार्जारी, दा केन्डिडेट अफ नं 9 बनरगाव कनस्टिटुवेन्सि फ्रम BPF पलिटिकेल पार्टि। मा सानो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। लोगोसे दिनै मोनसे खोथाखौ जोङो नागिरनांगौ जाबाय, नङा होमबा रायजो राजाफोर? UPPL नि अर्थात बिटिआर गभर्नमेन्टनि माखासे EMGMफ्रा आरो नेताफ्रा UPPL दोलोनि बुंबाय थायो ससियेल मिडियायाव जे BTC नि मोनफ्रोमबो एभ्रि कनस्टिटुवेन्सि अफ BTC बिटिआर गभर्नमेन्ट is going to establish one of the most important auditorium in the name of Sujit Narzary, the first martyr of bodoland movement. बिथां सुजित नार्जारीनि नामावहाय अडिट'रियाम मोनफ्रोमबो समस्तियाव लुनाय जागोन आरो बेनि कनस्ट्राक्सना स्टिल रानिं, दासिमबो सोलिगासिनो दं। आरो लोगोसे BLT नि फाउन्डार चेयारमेन अफ BLT अनारेबल बिरसिलागां बसुमतारी बिथां सारनि नामावबो मोनफ्रोमबो समस्तियावहाय
मोनसे मोनसे स्टेडियाम लुनाय जागोन। दा आं बुजिनोनो मोनाखै, आं नुसनाखै, हयथ' बियो आंनि भुल जानो हागौ, आं नुसनै आं बुजियैया। दा गुबुनखौ आं बुंनो थांला, बेलेग जागात बा बेलेग समस्थित মই কথা ক'বলৈ নাযাওঁ। অকল দুইটা সমষ্টি বিষয় মই কথা ক'ম আজিৰ ভিডিঅ'ৰ দ্বাৰা। বনগাঁও আৰু দতমা সমষ্টিত তেনেকুৱা ধৰণত কনষ্ট্ৰাকশ্যন চলি থকা সুজিত নাৰ্জাৰী নামত আৰু বীर শিলাगां सारत नामत অডিটোৰিয়াম আৰু ষ্টেডিয়াম বনগাঁও সমষ্টি আৰু দতমা সমষ্টিত ক'ত আছে বাবা? प्रमद बर' सार ক'ত আছে बाबा? बेबादि অডিটোৰিয়াম सुजित नार्जारी बिथांनि नामाव बीर शिलागां बसुमतारी सारनि नामाव स्टेडियाम बनगांव समष्टि आरो दतमा समष्टियाव এই দুইটা कन्स्टिटुएन्सित ক'ত আছে स्टेडियाम in the name of बीर शिलागां बसुमतारी and सुजित नार्जारी auditorium। दा बहा दं सोरबाफोर नुबाय बायदोंबा कमेन्ट्सनि गेजेरजों खोन्थाहर, आं भिजिट खालामहैगोन। कनस्ट्राक्शना जुदि हसा हसिकि जुदि कनस्ट्राक्शनটো এতিয়ালৈকে এতিয়া যদি চলি আছে, ভুল হিচাপে মই মিষ্টেকলি মই যদি দেখা পোৱা নাই, এইটো মোৰ মিষ্টেক, মই এইটো গ্ৰহণ কৰি লৈছোঁ। কিন্তু কোনোবা যদি দেখা পাইছে মোৰ ভিডিঅ'ত কমেন্টছত জনাই দিলে ভাল হ'ব। कमेन्ट्सनि गेजेरजों खोन्थाहर, आं भिजिट खालामगोन। I will try to visit। दा रायजो राजाफ्रा लिरनानै हरदो, खोन्थाहर, आं मिथिनो लुबैदों। नाथाय बहा आं दासिमबो आं मिथिनो मोनाखै। Still I am unknown about it। दा मोनसे खोथाया जाहैबाय बे थांबाय, आरो मोनसे खोथाया जाहैबाय मा, जोंहा सोर सोर दैदेनगिरिया BPF आव थानाय समाव टप रेंक हाई पजिशननि मान मर्यादा मोनदोंमोन। काम्पा बर'गियारि सार, चन्दन ब्रह्म सार, हितेश बसुमतारी सार बिथांमोना UPPL आव मानिबा खारनाव सोरजोंबा प्रल'भन होजानानै लब देखायहोजानानै बारसोमलांबाय। मा सिमां मा मिजिं लानानै बिथांमोना BPF दोलोखौ नागारनानै UPPL आव थांदोंमोन, बे सिमाङा दा जाफुङासै। थलं थथं होरलां होथां जालाहैबाय, गोदाव सोराव जालाहैबाय। दा बावैनो बिथांमोना BPF जों जगाजग लाफिनगासिनो दङ। बिथांमोना गावसिनि पजिशन, गावसिनि मान मर्यादाखौ रिगेइन मोनफिननो थाखाय BPF आव फैफिनो जगाजग लागासिनो दं। आरो आं बेखौ भिडिअ'नि गेजेरजों बारा बुंला, बेयो मोनसे सुलुङारि खोथा। फैबाय थानाय समाव बास्तबतायाव बियो जुदि फैयोब्ला बेखौ भिडिअ'नि गेजेरजों लाबोनाय जागोन। आरो सोरनावबा जुदि बेबायदि माखासे सिक्रेट जुदि नलेज दङब्ला कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर, आङो नेनानै थागोन। दा एसेखिनियावनो भिडिअ'खौ दोनथ'बाय। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिरना हरबानो जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं।